हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो दिनै आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायबावबाय गोबावनि उनाव दिनै भिडिअ खालामफिनदों दिनै जों दाबसे जायगायाव थांनो नागिरदों जेराव बागानाव एसे खामानि ओंखारदों बेखौनो खामानि मावनो थांनो नागिरदों दा बेखायनो बे खामानि मावनायखौनो माबायदि मावगोन नोंथांमोननोबो देखायनो नागिरदों आङो नायलांबाय थादो माबायदि मावो दायो नै थांनो ओंखारबाय जों जगारफोरखौ लाजोब्बाय नै दा साइकेल लाबाय बेयावनो ओंखाम लाजोबखाबाय आरो ओंखाम दै उनथिं फैगासिनो आरो नै लोगो सासे गामिनि थांनो ओंखारबाय आरो दा नै ओंखारबोबाय नै दा नै माइरंजोबो बोर टिभि नामायालाय टिभि नामाया थांबाय हो थाङाखै फैबाय नै थ' थांसै दायो नै खारबोजोब्बाय उनथिं फैबाय जों एसे सिगाङाव दं आरो थांसै जायगासिम थांग्रोनोसै आरो बेसिम मोनफैबाय दायो जोंनि जायगायाव जों सोर फैखाय मोनफैजोब्बाय मानसिफ्रा हनै खामानियानो बेनो आरो नै बेखौ माबानांगौ मिलायनांगौ आरो नै बेखिनिखौ बानायबोजोब्बाय जों दाख्लैयो ओमफ्राय दिनै बेखिनिया बानायनांगौ आरो ना दिनै खामानि मावग्राफ्रा बिसोरनियानो आरो ओमफ्राय बेखौ बानायना गालांनांगौ दिनै जोबनो हागौ खामानिया नै दंबावो बागान गेजेरावसो नै खामानियानो ओरैबो न'खर गैया ओरैबो न'खर गैया फुरा गेजेराव बागान गेजेरनि लामा आरो इयो नै फैयै मेंबोजोब्बाय बेखिनि मोननायावनो बागानफ्रा नै ससे जोबबोबाय नै बै ससेया नायथिं नाय दादा फोलांसिगोन आरो नै माबे सिङाव दंबावो बेखौनोथ' दोनथ'बाय खामानिखौ सिगांथिंनिफ्राय मावग्रोसिगोन आरो दायो सिगाङाव एसे थाबोदोंमोन बै सिगांथिं दा बेखौ मावहैग्रोसिगोन आरो बेखौ मावनानैसो दायो बेयाव फैफिन हासिगोन दा बेखौनो थांग्रोसिगोन आरो दायो खामानि मावनो बेखौ मावना फैग्रोसिगोन गालबार नै सारियालि बेयाव थिं आरो बै गामिसिम आरो बियो 1.5 किल'मिटार लामाया मेंनानै दसे जिरायनोसैलाय आरो मावै मेंबाय गोलोमजोब्बाय नै मानसिफोर ओरै जाजोब्बाय नै बिराद सेस दुगैबाय थादों नै बेखिनियानो আগতে আজিকালি নাই আজিকালি আৰু বেলেগ হ'ল ন ইলেভাৰ দিলা খাবা নাজানে গৰম হৈছে পক্ষবিলাক ঠাণ্ডা খাবলৈ পিছে খালি গাহৰি হ'লে চা গাহৰি মাংস হ'লে খাব না এইটো ক'ব নালাগে কেলা কিমান দিব দিবই নোৱাৰিব গাহৰি মাংস হ'লে বুজিবা নাজানে কেলা सानसुनि ओंखाम जानो जिरायथ'बाय दा नै आथिं आखाइ सुदोंमोन आथिं आखाइ सुना फैबाय नै एकदम बारे गोलोमनानै देनजार गरम जादों सान्दुङा ओरैनो नालाय देनजार दुंदों हनै ओमफ्राय नै सासे लान्थि बसा
लान्थि बस ओंखाम जानो जिरायबाय हरै माखासेया जाबायानो दां मा मा मैगं मोनजाखोलै मैथा ना गोरान होरों नालाय बेदर दं बेदरालाय होरो बेदर गैया नै जेबो गैया नै सेस गोरान गोरान गोजा हनै बिथिं जोंना मा दं आरो नै बिथिं सासेया दोनबाव नै जोगोनार औ गरमाव नै आंनाबो ओंख्रि गैया गोरान गोरान आलु भाजि ओमफ्राय दाउदै बेजों जानोसै नै दायो ओंखाम जाखांनानै खामानि मावफिनलायबाय दा मावफिननानै दसे जिरायदों पुरा गोलोमजोब्बाय गरमजों मा बिलाय माल मोनाखै माल मोनाखै हो माल मोननो ओइनो बाथि दङ नै माल फानो नै बेयाव मा गोखैसिन जोंनियानो एसे मानसियासै हे खामानि जोब्बाय गथायजों दा नै माल बुस्थु गथायदों दा जोबनानै थांसिगोन आरो दा नै मोनाबाय नै माल गथायगासिनो साइकेल लागासिनो साइकेल लाग्राफ्रा आंबो साइकेल लायग्रोनोसै आरो दायो साइकेल लानानै फैबाय आरो दायो थांसिगोन आरो दा नै ओरै ओंखारजोब्बाय नै गासिबो बेनो लामाया बागान गेजेरनि आरो इयो लामाया बागाननि लामा बागाननि गामियाव थांनाय लामा बियो बेखौनो बानायबाय थादों आरो नै दा बेयाव सिसि ब्लकनि लामा जागोन इयो सिसि ब्लक बगोनो दा बेखौनो खामानि मावलायनायखाय फैदों आरो जों दा नै बेखौनो मावगासिनो दायो जों न'आव थांसै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आंबो दा न' फारसे थांसै नोंथांमोना नायनानै मोजां मोनोब्ला अननानै लाइक खालामदो आरो माथो खालामनो टाइम पास होबाय दसे बेखौनो दे दोनथ'बाय होमबा बाय